थांनाय तालियं तालि सालचुको सालमारिओ जम्पुई टाकार जलानि पातिमुंनो तियै मिया बिश्रामगंज बीजेपी जनजाति मोर्चा बायलुआ जिजा खादमानि हिमबत खायजाखा जोंनुखा मियाओ 9 तारिख चिनि टाका जला मंडलनि बिसिङाव तंनाय मिया जे जागा जम्पुई जला बखरे कम्युनिटी हल जे जागा आ जागा 1300 भोटार जयनिं खायनाय आजाति ब्रह्मथा सीपीएम आरपीएफ रो जत्तनो सिनि दल फाइबिनाय जनजाति मोर्चाते बीजेपी फाइनाय बागे आ जागा बरक प्लान नाखा आ जागा थानचा हनाय रो ब्रह्मथा रो बरक सिनि जे जागाओ चिनि हामक्राय मंत्री चिनि बरकनि हामक्राय मंत्री जनजाति हामक्राय मंत्री चिनि मंत्री रामपद जमैता बिनि लगि तंनाय चिनि स्टेटनि भाइस प्रेसिडेंट पातलखिना जमैता न बरक दिनिओ बर लामाका सोइनाय गाड़ी बखका तखका आबुनि ओ जागा प्रमाण नुखा जों दिनिओ तामनि हिमबाका जागाओ बरकनि फ्लेग जे प्रमथनि फ्लेग सह बरक सिनि मंत्री न सिनि सार न सिनि पातलखिना न बरक दिनि गाड़ी बखमानि जों नुखा प्रमाण नुखा जों आबो राजनीतिनि फायदे आबो आबुनि बागै न जनजाति हिसाबै सिनि बरक र जे जागा जों लुखा जागा तिब्रामता थानचा माने आ जागा सिनि मंत्री गायसा हामक्राय मंत्री सिनि बरकनि बागै हामक्राय मंत्री बर दिनि बिनि गाड़ी सबाय माने नुखा आबुने दैनो जों बेलायकर खा खामजाक चिनि उपजाति र 19 दफा भारतीय हालम र बिनि अजा खादुमानि मिसिल माक्लायलाका जत्तन नरना फाइमानि बागै हामबाय तेरो चिनर मानजाका चिनि जनजाति मोर्चानि चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बरंगना कानुराज देब्रमा बगा चिनि श्रीला मण्डलनि चिनि जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट विशु कुमार देब्रमा बिनि कलेज र तै चिनि जनजातिनि जे सिबाजिला डिस्ट्रिक्टनि चिनि जेनेरेल सेक्रेटारि सुरजतन मानजाका आंके चिनि सिबाजिला डिस्ट्रिक्टनि उत्तर अंशनि माडारनि बीजेपीनि जेनेरेल सेक्रेटारि आरो मुंखा राजेश देब्रमा जत्तन हामबाय खुलुमका भारत माता की जय।